ada view-a tamam. Bhutanनि सिङाव एन्टार खालामबाय जोङो भुटाननि टाउनाव गाइस नै लास्ट टाइम आइफन दा भिडिअ बानायदों मोर Okay, so guys, good morning and welcome back to the channel. गासैनिसिमबो फिन खेबसेबाव गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाहैबाय। तो दिनै डाइरेक्ट मटर ब्लगनिफ्राय स्टार्ट खालामदों आरो आङो दानिया जेरामेराव एकदम जेरामेराव स्पिड ब्रेकार होलाबायना दोनो बिदियावनो जालाबायसिगोन ओंखायनो लामा सिनाय मोनाबाथाय एसे आन्दाज लाना सलायनांगौ आरोखि बोरमाफोराबो नुवाखै बोरै बाथेलाबायो गारि खारनाय लामाफोरावसो होलाबायो बोरमा मोसौखौ बिदियावनो जायो एक्सिडेन्टआ ओमफ्राय बाइक सलायग्राफोरखौसो दाय हमलाबायो जोङो स्पिड सलायबाबो कुनु प्रब्लेम गैया खिन्थु बोरमा मोसौखौ बहुत गिनो लागा ओमफ्राय स्पिड ब्रेकार इनिफ्राय मोसौ बोरमा सैमा बेखौ बिराद गिनो लागा आरोना स्पिड सलायबाथाय मोनसे जायगायाव मोनफैबाय जों बरियानो मोनसे जायगा माने जन्था दखान आरोना जन्था नायनो फैदो जोङो आइफनदोसो भिडिअ बानायदो दे आंना ग'प्र'आनो ला हेलमेटावनो दङ ओमफ्राय फार्स्ट टाइम आइफनदो भिडिअ बानायदों आङो महर मोखांफोरखौ माबायदि सानदो आइफनाव एसे बेलेग नुमारोथ' मानसिनि महरखौ एसे आलादा नुदों आंखौ मा खाट्रा जन्था लानो नागिरदोंब्रा नोंलाय नै जन्था लाग्राया 5,000 5,000 40,000 जाबाय सा जन्था नांगौ बे जन्थाया गैया नैबे दखानाव गुदाउनाव दङ ने ओमफ्राय मालिका लायनो थांदो जोंखौ दसे थाथ'नो नै मोनसे मोजां नै एखेयानो माथो मोननैबो नै मोनसेखौ लाबाय आरोना नैबे लादो माने नायबाय थादो मोजां होनदों नै मोनसेखौ जन्था लाखांना डाइरेक्ट भुटान गेट मोनफैबाय जों नै लानाय नागोन दा जन्थाखौ जों नै पार्किं गेरेजाव लांनो होना फैदोंमोन ओमफ्राय साफा मोनो आरोना नैबे पार्किं गेरेजाव जन्थाफोरखौ ओंखायनो लांफैदोंमोन एसे खमावबो मोनो बेनिफ्राय दा भुटान खाथियाव फैथारबाय नालाय थ' भुटान सिङावनो खनसे हाबना थांसै 3500 आरोना जन्थानि दामा लाबाय थ' फाइनेलि चेक खालाम भुटाननि सिङाव एन्टार खालामबाय जोङो दिनै पुरा बाइक गोदानजों भुटानाव एन्टार खालामबाय आरो खाथियानो जाखायो खिन्थु नै जा दैमा मोनसे दं दैमाया गिदिर जानानै ओरै फाखोसे गिदिंना फैनांदों जों गोजान जा खिन्थु मजा जाना दं दे जायगाया बरियानो पुरा हिट पुरा नायनांगोन नायनो जारा माबा जाना दङ एकदम बिउटिफुल जाना दङ पुरा समायना पुरा मजा गाइस दासो हिट जादों दा आरसियानो मबा थादों आंना गोमाना होदो बेनिफ्राय दा नै खासे लोगोनि आरसिदो साबदो नैबे बाइकनि नङा दे आरसिया बेलेग आरसिसो इखौनो होना फैदो जोङो हाजोआ ओइ बायाव फ्लेग गोदान होबाय नैला बरिया नुदो इखौनो मोजा नुदो बा ओमफ्राय जोंना आइफन दंखायो नखि आइफनदो बरायसे फट' सट' रिल्स बनायलांसै वाव सेक्सिनो नैबेनावबो डमिनार दं नै डमिनार मालिक नै 400 सालायो नै बेयो गावनिखौ लाबलायाखै मालाय आंखौसो लाना फैदो नै गोबावनि उनाव आरोना नै सुइमिं पुलखौ नायनो हागोन दुगैगासिनो मानसिफ्रा दिनै दुगैनो गोसो गैया बारा गरम जायाखै बोथोरा ओंखायनो दुगैथ'ला दिनै बरायसे नै जाग्रा जाबाय थादो जा गोबां मानसि दङ नै सोलोंदों आरोना नै मजा भुटाननि टाउनाव गाइस नै नायनो हागोन पुरा हिट जादों भिउआ नै काराव भर्ति सोजोबदोंनो बापरे बाप वाव बिसोरना न'फोरानो बेलेग टाइमनि जायो एसे बेलेग टाइमनि जाखायो बिसोरना थाव सोना लानि गाइस बरियासे भुटानाव फैनायावनो नैबे भुटानाव एसे खम आरोना प्राइसआ 69 लिटार बेनिफ्राय नैबे भुटाननिबाबो नैबे माबाया दिपुआ इण्डियानानो गोलैयो आरोना इण्डियान अइलसो नैबेयो इण्डियाननि थावखौनो मोनैयाव लिरनाय दंखायो इण्डियान अइल होननानै गोदोथार पस्टारबो दङ इयाव इण्डियान अइल होनना भुटाननिबाबो इण्डियानानो नैबे थावा इण्डियाननि भुटाननिफ्राय पार जाबाय आरोना जोङो भुटानाव हाबनो ओंखारनाया जेबो टान बाथ्रा नङा इजि हायो एकदम इजि माने भितराव हाबबाथाय रुल्स मोननैसो दङ आरोना बेखौ फल' खालामबानो जायो बाखि सब इजि हाबनाय मानाय सब इजि आधार कार्ड होबानो बरायसे हाबनो मोनो मानसि गोजाबाथाय ओमफ्राय बाइक सोनोबाथाय आरसि तारसि ओमफ्राय लाइसेन्स थाबानो जाबाय बरिया टेनसन गैया पुलिस थानो नागिरो आरोना मालाबा चेकिं खालामो नैबेयाव आरसि तारसिफोरखौ चेकिं खालामा खिन्थु बेगफोर लाबाथाय बेगफोराव माबाफोर लाबोदो खोमा होननानै चेकिं खालामो आरोना बेवहाय खुनु गिनो लागा खोथा गैया
जेबो लाबाखैबा आरसि गैयै बाइकखौनो भुटानाव एन्ट्रि खालामना लाना फैबाय जोङो फाग्ला गोजासो मोजां जादों भिउआ तामाम आरसियानो गैयामोन नैबे बाइकना आरसियानो माबा गोमोना थादांना फट' साफायना लानाया ओमफ्राय बेलेग डमिनारनि आरसिजोंनो हाबना फैबाय जोङो फाग्ला गोजासो लामायानो ससेल' मोजां ससेल' सालाबायनो हायो लामायानो गाज्रि ओंखायनो गोसा सारलाबायनो हाया गोसा सारलाना लाबाथाय अबावबा खनथेंलाबायगोनसो लामाफ्रानो हाख्ल' हख्ल' गोजा ससे मोजां ससे गाज्रि ससे मोजां ससे गाज्रि बिदि गोजा लामाफ्रानो ओंखायनो एसे खाबदानै सालायनांगौ जायो बाइकफोरखौ आरो बेफोर लामायाव माला मा बाथेनांगोन खुनु पात्ता गैया मोसौ बोरमा जेखिनिफ्राय बाथेना नायो Speedbreaker speedbreaker नुवाखै नुदोंना जेराव मेराव speedbreaker लागायना दोनो ओंखायनो बिराद नायनानै सालायनांगौ जायो नै गामि सिंनि लामाबाथाय बिदिनो खारो एकदम speedbreaker हाख्ल' हुख्ला लामा मोसौ बोरमा ओंखायनो मार आन्दाज सालायनांगौ जायो लामाफोरा नुदोंना खाथ्रा मोजां Thế mà nó bye bye quá xinh mình lưng nào ạ vợ ok so guys phơi nôn phi bay này là nấu đơn thằng sáng à phi bột mẹ borea sẽ lagi cái này nấu sẽ đơn phi bay à mày đang buồn thằng sẽ borea nữa to dini अकस्मात थांब्रबनाय जादों थांनाय प्लेनिं गैयामोन खिन्थु नै लोगोआ लिंलांबाय नालाय to अकस्मात थांबाय थांनाय 11थासोआव थांदोंमोन ओमफ्राय नै 4ता 5थासोआव मोनफैफिनबाय न'आव सोरांबारां मोनफैबाय आरो ना to नोंथांमोनाबो भुटान थांनोबाथाय भुटानाव थांनो थाखाय एकदम इजि आरो ना जेबो नाङा मानसि गोजा हाबनोबाथाय आधार कार्ड बानो जायो आधार कार्ड भटार कार्ड डेट अफ बार्थ जायखिजाया मोनसे बानो जायो ओमफ्राय गारि सोनोबाथाय लाइसेन्स नांगोन आरो ना लाइसेन्स आरसि नांगोन आरसिया जायनि नामाव थाबाबो जागोन जेबो टेनसन गैया बेलेगनि नामाव थाबाबो जागोन लाइसेन्सआ निजा जानांगोन आरो ना बाइक सालायग्रानि निजा जानांगोन तो बेखिनियानो तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरो ना बरियानो तो बोथोरा नै बरिया जादों मोजांनो बिउटिफुल तो बाय गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन बरियानो चेनेलाव गोदानबा बरियासो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मोजांनो गोदान भिडिअ नायनो थाखाय बाखि नेक्स्ट भिडिअ मोजाङै लोगो मोनलायसिगोन आरो ना तो खाननैसो थानानै बरिया मटिभेट खालामगोन आं नैबे बाइकखौ नोंथांमोनाबो चेनेलखौ गोदानबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मोजां भिडिअ नुबाय थागोन आरो ना तो बाय गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय